हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोनजों मोनसे जोबोद गोनां आयदानि सायाव शेयार खालामफानो नागिरदों बाहाय जागोन नोंथांमोनहाबो नुबाय जानांगौ जे नोंथांमोनहा नुदों जे खौरां बिजोङाव होनाय BCAA अदेबानि बर' सिनि आर्टिस्ट एस'सिएशन दा बे जोंनाव जिहेतु मोनसे हारिमुनि आफाद दङ दा बेयाव बिथांमोनहा मोनसे मिटिंनि गेजेरजों मोनसे डिसिसन लादों जाहैदों आरो बेखौ नोंथांमोनहा खौरां बिजोङावबो नुदों जानांगौ आरो नुवाखैबा नोंथांमोनहा स्क्रिनाव नायनो हागोन बेयाव स्क्रिनशट नोंथांमोननो होनाय जादों जेराव बिथांमोना चिरां जिल्लायाव मोनसे मेलनि गेजेरजों माखासे थांखि लानाय जादों होनदों आरो बे थांखिफोरा मा बेखौ गिबियाव नोंथांमोननिसिम फरायथिना होग्रोगोन दा सेथि थांखि हिसाबै बिथांमोना होदों जे बेन खालामजानाय जायफोर बर' सिनि आर्टिस्ट एस'सिएशनजों महरगिरिफोरा फाव खालामनो मोना एबा बायदिसिना खालामनो मानो थाफानो मोना बेफोरबायदि गोबां सिगाङाव जोङो बेन खालामजानाय माखासे सानै साथामसो महरगिरिफोरखौ जोङो फोसावनायखौ नुदोंमोन बिथांमोननिफ्राय दा बेनिनो बे बेन खालामजानाय महरगिरिफोरनि प्रडाक्शनाव BCAA नि सोरबाफोर महरगिरि खामानि मावहैयोब्ला बै महरगिरिनि सायाव 2 लाख रां फाइन बोखांनाय जागोननो बे जाहैबाय सेथि बिथांखि बिथांमोननि आरो नैथियाव होदों बिथांमोना बेन खालामजानाय महरगिरिफोरखौ लिंहरनायाव जौसाङाव BCAA निफ्राय गुबुन महरगिरिफोरा बाहागो लाफाहैदेरोब्ला बै महरगिरिनि सायावबो 2 लाख रां फाइन बोखांनाय जागोन आरो बेनिफ्राय थामथियाव दङ नोंथांमोना नुदों जे मोनफ्रोमबो जिल्लानि DCनि सेराव बेन खालामजानाय महरगिरिफोरनि खौरांखौ लाइजामनि गेजेरजों फोरमायहरनाय जागोन जाहाथे DC बिथाङा बेन खालामजानाय महरगिरिफोर थानाय प्रग्रामखौ खुंफुंनो थाखाय गनायथि होआ माने गोबां गामिफोरावनो फांसन एबा गोबां बैसागु खुंफुं आफादफ्रा बैसागु खुङो दा बेयाव बेन खालामजायै बयखौबो समानै लेंहरनाय जायो दा बिनिनो जायफोर प्रग्रामफोराव बेन खालामनाय आर्टिस्टफोरखौ लेंहरगोन दा बेफोर जायखिजाया प्रग्रामफोरखौ खुंनायनि सिगां जिहेतु DCनिफ्राय पारमिसन एबा गनायथि लानाय जायो दा बेयाव बिथांनो जनायनानै होगोन जे बेन खालामजानाय सोर जायफोरहा आर्टिस्टफोर दङ बिनि जुदि लिस्ट नुफायोबा बे खुंफुं आफादनि सायाव DCआ गनायथि होनो मोननाय नङा थारमाने बेखौ बुंनाय जादों बिथांमोना आरो ब्रैथियाव दङ BCA निफ्राय मोनफ्रोमबो जिल्ला आफादसिम दिनै आजावनाय बिथांखिफोरखौ फोरमायहरनाय जागोन जाहाथे गासैबो बर'नि मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोरनिसिमबो बे आजावनाय बिथांखिफोरखौ फोरमायहरनाय जागोन होनदों आरो दा बियो बेसेबां बाहायजाहैगोन बेसेबां बाहायजाहैया दा बिथांमोननि खोथा नाथाय बे मोनब्रै बिथांखिफोरखौ बिथांमोना दिनै आजावदों होनदों आरो बियो नोंथांमोना नुदों बड'लेण्ड रादाबनि बेयाव स्क्रिनशट होदों आरो बिथांमोननि अनगायैबो गुबुनफोरावबो नुबाय जानांगौ आरो गुबुनफोराव जेसेबांनाखि बेयाव शेयार जाबाय आरो बेसेबांनाखि बेवहाय रियेक्ट होदों एबा कमेन्ट्स होदों बेयाव जोङो गोबां नोंथांमोना एक्सन आरो रियेक्सननि बाथ्रा नुगोन खायफानि बादिब्ला जोबोद मोजां जानायनि बाथ्रा बुंदों आरो खायफानि बादिब्ला जोबोद गाज्रि आरो गोबां बेले बेजे लाबोगोन बे बाथ्राया जादों दा बेयाव नोंथांमोनाबो साननानै नायनो हागोन एबा बुंनो हागोन बाव कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोना मा साननाय दं फोरमायहरनो हागोन नाथाय बिनि सिगां बे जाहैबाय मोनसे हारिमुवा मोनसे उदां एबा फ्रि स्पेसआव दङ जेराव नोंबो आंबो बयबो जायनो गोसो जायो बेनो हायो दा बेयाव सोरबा खानाबो जानो हागौ सोरबा खंगाबो जानो हागौ सोरबा गोसोम गुफुर गासिबो बेयाव पार्टिसिपेट खालामनो हायो नाथाय फारसेथिंजायनिफ्राय जोङो बेहाय बिथांमोनहा जेखौ मख'दों जेराव BCAA एबा बड' सिनि आर्टिस्ट एस'सिएशननि जायफोरा सोद्रोमा एबा जायफोर गनायथि मोननाय महरगिरिफोर दा बिथांमोननि सायाव बिथांमोनहा गावसोरनियाव बुंनानै लादों दा बे मोनसे खोथा नाथाय बिथांमोननि लानाय थांखि बे थांखिया जाहैबाय जानांगौ जोंनिबा आंनि साननायाव जेनेबा जों बे BCAA निबो सोद्रोमा नङा एबा हारिमुनिबो मोनसे एक्टिभ मानसि नङा नाथाय अब्लाबो जोङो नुहुरदों बिथांमोना मा बुंनो साननाय जादों बे जाहैबाय जायफोर मानसिफोरा माने समाजनि माखासे गाज्रि हुदाफोरखौ खालामबाय थायो जायफोर महरगिरिफ्रा आरो जायफोर महरगिरिफ्रा बुंजासेयावबो दिनैसिम सोलायनो रोङाखै दा बिनि थाखाय बे हाबाफारिखौ लादों जानांगौ आंनि सन्देह जों साननाय बादिब्ला आरो बियो जुदि बिदि लाजादोंबा बियो मोनसे मा खालामदों जाहाथे सोलायो जाहाथे लाजिनाङो सोलायो दा बे मोनसे खोथाखौ लानानै बिथांमोनहा बुंदों जानो हागौ आरो बिदि बुंजानानै बेखौनो लानानै जुदि आखुखौ सोलायबिजिनोबा आरो सोलायबायब्ला दिनैसिम सोलायबायब्ला बेखौ बेन खालामिनि खोथा गैया बेखौ बिथांमोना एक्सेप्ट खालामफिनोबा बेबो मोजां जागोन दानिबा फारसेथिंजाय नुनो मोननाय जागोन जे जायफोर बेन खालामजानाय एबा बेन होखारहरजानाय महरगिरिफोर बिथांमोनखौ रायजो राजानि अनसायनायनि सायावसो बियो थागोन सोरहा सोरखौ लेंहरो सोरखौ लेंहरा आरो बेयाव सेलेक्सन खालामनानै सोरखौ लेंहरनाय जागोन बेखौ खुंफुं आफादासो जायफोरा लेंहरगोन जायफ्रा रायजो राजा बिथांमोना लेंहरगोन बेनि सायावसो सोनारगोन आरो बेयाव जायफोरा लेंहरजागोन बेयाव बेन खालामजानाय
बेन खालामजायि एक्सेप्ट खालामजानाय एक्सेप्ट खालामजायि बेखौथ' मा बुंनानै सोरखौ मा बादा होनो हानो दा बे मोनसे जोबोद गिदिर बाथ्रा दा बेखायनो बे मोनसे थांखिनि सायाव जोङो जुदि गुवारै नाहरोबा बियो गोबां डिमेरिट्स लाबोगोन माने गाज्रि बिफाव गोलैगोन जेरैहाय बेयाव गोबां रिएक्सन जानो हागौ आरो बेनि महर लानायखौ नायोबा बेयाव बर'फोरनि सायावबो गोबां मा होनो आफादफोरा जेरै गावो बेबायदिनो थिग हारिमु आफादाबो गावहैनो हागौ बेबायदि नुहुरनो लामा लादों जाहाथे बेखौ माखासेया मोजां मोनगोन माखासेया मोजां मोननाय नङा थांखिखौ नाथाय बियो सिगिनाय जानानै जुदि बेजोंनो जोबनानै थाङोबा बेयो मोजां नाथाय इमप्लिमेन्ट एबा फाइन फोनांलायनाय जाथारहैयोबा बेयावबो बोराबनायबो जागोन मालाबा सोरनिबा सायाव बेयाव गोबां बेले बेजे जाफैनोबो हागौ दा बे मोनसे दा जिहेतु बिदि दाजाहैथों बेखौ जोङो आसा खालामगोन आरो नोंथांमोनाबो आसा खालामगोन जे बेबायदि जाहाथे गावस्रा गावस्रि जाजाहैथों नाथाय बेनि गेजेरजों बिथांमोना जेखौ फोरमायनो लादों जेखौ माने आखु सोलायहोनाय बेखौबो बेबो नंगौ आरो जेरैबायदि फ्रियाव हगारनानै होयोबा बेबो मोनसे गाज्रि जागोन जाहाथे गुबुन समाजाव जेरै सोलियो जोबोद फ्रि जोंनियावबो बेबायदि जाहाथे फ्रि जाजोबा बेखौबो जोंबो नायनांगोन नाथाय बाखि गोबां जोंनाव मोनसे खोथाया बेबो जायफ्रा बर' सिनि आर्टिस्ट एस'सियेसन बिथांमोननिफ्राय गनायथि लानानै सावथुन दिहुननाय जागोन एबा बिथांमोननिफ्राय दिहुनजागोन बेयावल'सो बिथांमोनहा खामानि मावहैनो मोननाय नङा एबा बेयावल'सो बिथांमोनहा फाव खालामहैनो मोननाय नङा बाखिथ' आथिखालाव गावबागाव साइडनिफ्रायनो बयबो साफ्रोमबो मोनफ्रोमबो बिथिङावनो माने बाहागो लायो इउटुबनि गेजेरजों बा ससियेल मिडियानि गेजेरजों सर्ट भिडिअ डिजिटेल भिडिअ बायदिसिनाफोर बानायो डिजिटेल मुभि बानायो डिजिटेल फिल्म बानायो दा बेफोरनि सायाव सोरखौ बबेयाव होबथानो हानो दा बे हिसाबै बिथांमोनहा गावबागाव खामानिखौ जेरैबाबो बारायलांबाय थानो हागोन आरो रायजोफ्राबो बेखौ नायनानैनो बिनिफ्रायनो एक्सेप्ट खालामगोन आरो बिनिफ्रायनो आजावनानै लागोन दा बेखायनो बे मोनसे थांखिया बारा जाफुंहैगोन मोगथाङाव महर मोनहैगोन बादि मोनहराखै दा जिखु जाया मानो बिथांमोनहा जेखौ थांखि लादों बेयो बिथांमोननि सायाव जोंहा बेखौ बादा होनोबो हानाय नङा नाथाय जिखुनु जाया डिसकासन एबा मा जागोन मा जाया बेखौसो सावरायलायनाय जादों नोंथांमोनाबो मा साननाय दं बेखौ नोंथांमोनाबो कमेन्ट बक्सआव फोरमायहरनो हागोन आरो ससियेल मिडियानि थ्रुयै मतामत होनो हागोन एसेनोसै गोजोन्थों।